morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ लामडिंआव 44,000निबो बांसिन सन्देह गोनां SPS+ केप्सुल जब्द। सानै हमजादों। फेग्रा मुवानि सोमोन्दै थि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै इन्सपेक्टर सशहर कलिता आरो SIP अंकुर काकतिनि दैदेननायाव लामडिं पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे संदाननाय हाबाफारि लादोंमोन आरो गोबां बिबांनि सन्देह गोनां बेसाद लाखिनानै सानै सुबुंखौ हमदोंमोन। अपारेशननि समाव बिबानगिरिफोरा गासै 49,248 सन्देह गोनां SPS+ केप्सुल गोनां गंथाम कार्टन बोखांनो हादोंमोन। जब्द खालामजानाय मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो आयेनारि हाबाफारि जागायजेननाय जादों। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो फेग्रा मुवाफोरनि गुदि आरो राननाय नेटवर्कफोरखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ जरहाटआव एसिस्टेन्ट इन्जिनियारखौ घुस लाबाय थानाय समावनो हमदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामआ 5 फेब्रुआरि बुधबारखालि जरहाट जिल्लायाव थानाय खोन्दो जौगाखां मावख'गिरिनि मावख'आव घुस लानायनि थाखाय सासे लेङाइ इन्जिनियारखौ खायो। मावख'आरि रिपर्टनि बादिब्ला एन्टि कराप्सन सेलआव मोनसे अजद होनाय जादोंमोन, जेराव सेन्ट्रेल जरहाट डेभेलपमेन्ट ब्लकनि एसिस्टेन्ट इन्जिनियार शिवा प्रसाद सैकियाया मेनरेगानि बिलफोरखौ क्लियार खालामनो थाखाय सासे अजद होगिरिनिफ्राय 15,000 घुस बिदोंमोन। आयेन बेरेखा दाबिखौ मानिनो गोसो गैयै अजद होग्राया आयेनारि आखाय होनो थाखाय बिथोनगिरिनि खाथियाव थांदोंमोन। बेनि फिननाय महरै रां जाख्ल'नाय बेरेखा मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया गोख्रैनो मिरुआरि जरहाटनि खोन्दो जौगाखां मावख'गिरिनि मावख'आव मोनसे फान्दायनाय हाबाफारि लादोंमोन। सैकियाखौ घुस लाबाय थानाय समाव हमनाय जादोंमोन आरो दागो गोनां रांखौ थाबैनो उदां साखिफोरनि नुजाथिनायाव बिथांनि आखाइनिफ्राय बोखांनाय जादोंमोन। अपारेशननि उनाव थोजासे फोरमान बुथुमनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिथांखौ नेमखान्थि बादियै खानाय जादों। दायनिगिरिनि बेरेखायै जाख्ल'नाय होबथानाय आयेन 1988 नि धारा 7A नि सिङाव ACB पुलिस थाना जरहाटआव केस नं 12/2025 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। केसजों सोमोन्दो थानाय जायखिजाया उफ्रा नेमखान्थिफोरखौ दिन्थिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। खौराङावनो दङ आसाम पुलिसआ खोला सालमारायाव 2 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द, सासेखौ हमदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ 2 कौटि रांनि 78,000 याबा टेब्लेट जब्द खालामो आरो खोला सालमारा जिल्लायाव सासे सुबुंखौ खायो। शर्माया बुधबाराव पुलिसनि नाजानायखौ बाख्नायनानै अपारेशनखौ रोखा खालामो। ड्राग्स नेटवर्कनि बेरेखायै गाग्लोबनाय @S सालमारा पुलिस मोनसे स्रोत सुलुंनि अपारेशनाव गंसे थाग्रा खुलिनिफ्राय 2 कौटि रांनि 78,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामनाय जादोंमोन। सासे दायनिगिरिखौ हमनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ BTR जौगाथायनि थाखाय फान्ड हगारनायाव गोबाव जानाया जिंगा सिखांदों। मिरु सोरखारा बर' गोरोबथा 2020 नि जर'खा पेकेजनि सिङाव मोनथाम मावथांखिफोरनि थाखाय 62.79 कौटि रां गनायथि होदों, जेराव गुबुन गुबुन गनायथि थाखोआव मोन 11 आरोबाव मावथांखिफोरनि थाखाय 658.20 कौटि रां राननाय जादों। बबेखानि गनायथि होसेयावबो आसाम सोरखारा नेमखान्थि बादियै खालामनो हायैनि थाखाय जेबो रां हगारनाय जायाखै। रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारिया सा-सानजा ओनसोलाव जौगाखां बिफाननि मन्थ्रि ड सुकान्त मजुमदारनि मोनसे संसदारि सोंथिनि फिननायाव रोखा खालामदोंमोन दि 27 जानुवारि 2020 खालि सागान होजानाय मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट (MRS) आ मिरु सोरखारनिफ्राय 750 कौटि रां होदोंमोन, जाय आसाम सोरखारनिफ्राय समान बिहोमाजों गोरोबो, जाय 3 बोसोराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) नि जौगाथायनि थाखाय गासै 1,500 कौटि रां होदोंमोन। ड मजुमदारआ बुंदोंमोन दि डनारआ दासिम बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) निफ्राय 790.99 कौटि रांनि मावथांखि थांखिफोर मोननो हादों। बबेखानि 12 दिसेम्बर 2023 मायथाइसिम आसाम सोरखारनि थाथ'नाय खावलायनाय गनायथिनि जाहोनाव जेबो रां राननाय जायाखै। बे गोबाव जानाया बर' गोजोन गोरोबथानि सिङाव समायखिरा लानाय जौगालु हाबाफारिखौ थि समावनो मावफुंनायाव जिंगा सिखांदों,
जायनि थांखिया BTRआव जौगानाय आरो दिदोमथिखौ बांहोनाय। जायगानि थान्दैफोर आरो स्टेकहल्डारफोरा आसाम सरकारखौ गोबाव खालामाजासे गोरोबथानिफ्राय ओनसोलनि मुलाम्फाखौ रोखा खालामनो बिखान्थिखौ गोख्रै खालामनो खावलायदों। 5थि खौराङाव दङ BPF पार्टिनि आरोबाव खहा। बड'लेण्ड पिपल फ्रन्टनि जिल्ला आफादगिरिया गावनि जाहोनफोरखौ दिन्थिनानै बिबान एंगारबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला 5 फेब्रुवारियाव हितेश बसुमतारिया मुसलपुर जिल्लानि आफादगिरि महरै गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव BPFखौ आरोबाव मोनसे दुखु होनाय जायो। जिल्ला नेहाथारिनो लिरनाय गावनि बिबान एंगारनाय लाइजाम बसुमतारिया बुंदों, आं आंनि गावारि जाहोननि थाखाय पार्टिनि जिल्ला आफादगिरिनि मासिनिफ्राय आरो लोगोसे बड'लेण्ड पिपल फ्रन्ट BPFनि गुदि सोद्रोमानि मासिनिफ्राय आंनि बिबान एंगारदों। बे जौगानाया बावैसो BPFनि लेङाइ आफादगिरि काम्पा बरग'यारिया ओंखारलांनायनि उनाव सासे बारग' MLA बसुमतारिया सिगाङाव गिबि खौरां जादोंमोन, जेब्ला बिथाङा आयेन बेरेखा हाथियार लाखिनाय आरो मोनसे गोदान उदखारि हानजा गायसननो नाजानायनि दायाव खाजानायनि मोगा-मोगि जानांदोंमोन। आं आंनि गासैबो दोलोनि हेफाजाबगिरिफोर आरो मावथिफोरखौ साबायखर बावनो लुबैयो, जाय आंनो सुबुंफोरखौ सिबिनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होदों। बसुमतारिया गावनि गावस्रा बिबुंथियाव लिरदोंमोन आरो दोलोनि मावथिफोरखौ अननायजों गावसोरनि खामानिखौ सोलिहोबाय थानो खावलायदोंमोन। 6थि खौराङाव दङ मुगा रेशम बिगियान आबाद मेला 2025 आव बड'लेण्डनि रेशमनि गोहोखौ नोजोर होनाय जादों। सानमारिनि IT पार्कआव खुंजानाय मुगा रेशम बिगियान मेला 2025 आ रेशम दारिमिनाव बड'लेण्डनि बांलांनाय बिफावनि सायाव नोजोर होदोंमोन। BTCनि सेरिकालचार बिफाननि मददजों मिरु सिल्क बर्डजों खुंजानाय बे हाबाफारिया इरि आबादारिफोर, दारिमिननि रोंग'साफोर आरो मावख'गिरिफोरखौ ज' खालामनानै सेरिकालचारनि खाबुफोरनि सायाव सावरायलायनाय जायो। मुगा इरि सिल्क वर्म बेगर आफादनि सामलायगिरि DNK भाटियाया मेलाखौ बेखेवदोंमोन, जेराव जायगायाव दिहुनजानाय रेशमनि दिहुनथायफोरनि मोनसे दिन्थिफुंनाय जादोंमोन। आबादारिफोरनो रेशमनि गुन आरो दिहुनथायखौ साबसिन खालामनायाव आरोंदायारि गियान होनो थाखाय मोनसे मावबादाबो खुंनाय जादोंमोन। BTC सेरिकालचार बिफाननि बिथोनगिरि अन्जन चक्रबर्ती आरो गुबुन मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव भाटियाया रेशम दिहुननायाव बड'लेण्डनि गोख्रों खाबुनि सायाव गोसो होदोंमोन आरो बे सेक्टरनि जौगानायखौ मदद होनो थाखाय मिरुआरि सिल्क बर्डनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन। BTCनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बड'लेण्डनिफ्राय इरि मुगानि बांलांनाय मुलुगनां गनायथिनि सायाव नोजोर होनानै गुन आरो दिहुनथाय मोन्नैखौबो बांहोनो नाजागासिनो दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ खेल महारन 2.0 आ आसामनि क'क्राझाराव जागायबाय। खेल महारननि 2थि खोन्दोआ बुधबाराव क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव जागायदोंमोन, जाय लाइमोनफोरनि नांथाबनाय आरो एथलेटिक्स साबसिनखौ बांहोनायनि थांखिजों साननैनि जिल्ला थाखोनि गेलेमु दिन्थिफुंनायनि जागायजेन्नायखौ दिन्थियो। क'क्राझार जिल्ला कमिशनार मासान्दा एम पर्टिन आरो गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव BTC गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबैसा बर' बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवदोंमोन। मोनबा बिधानसभा बियाबफोर क'क्राझार, दतमा, गसाइगाव, पर्बतझारा आरो बावखुंग्रिनि 400निबो बांसिन गोसो गुदुं बाहागो लागिरिफोरजों बादायलायनाया खुंफुंजादोंमोन। रोंग'थिनि मोनसे गोख्रोङै दिन्थिफुंनायनि समायखिरा लायो। आसाम सोरखारनि मोनसे हाबाफारि खेल महारनआ लाइमोन एथलीटफोरखौ सिनायनो आरो जोथोन लानो थाखाय मोनसे गुदि थाखोनि जौसां महरै खामानि मावो, जेराव गेलेगिरिफोरनि गोसोखौ थुलुंगा होयो। बे हाबाफारियाव गावारि आरो हानजा बिथायारि बादायलायनायनि मोनसे बायदि रोखोमनि दिन्थिफुंनाय जायो, जाय लाइमोनफोरनि गेजेराव रंजानाय आरो नांथाबनाय सोमजिहोयो। साननैनि गेलेमु आयदायाव गोख्रों बादायलायनाय, सौहार्द आरो लाइमोन एथलीटफोरनि थाखाय गेलेमुनि फोथाराव गावसोरनि सिनायथि होनो मोनसे खाबु मोननो थाखाय थियारि खालामनाय जादों।